नांफुगमानि मिटिं खालायलेखायाव जागा जों खोनानो सिबि सिनि सिङाव दुर टु दुर प्रग्राम बुबाग्रानि ककनो पिरनानि बान्दा आपनो टिचिं कक जालायखा खोनानो सिबि न सिनि सिङाव दुर टु दुर जे केम्पेइन बुबाग्रानि ककनो जे हावाइ बान्दा आमोसों खोनानो सिनि खालायजागनाय ओमफ्राय सिमनानि जितु लिडार समामोन बयनाय YTF TWF जतन न खोना दाइगियाव 10 जराव फाइ मानजागोन बागै खोनानि केम्पेइन जत जुग होननानै हामबाय